सिदा सिदि दिनै बुंनो थाङोबा बिपिएफ दलनि जे मोनसे अबस्था दलनि जे मोनसे भेटि बेयो दिनैहाय सरकाराव गैया होननानै लोरबां जादों बेखौ जोङो माने सानना लानाया गोरोन्थि। बिपिएफ दला 15 बोसोर सरकार सालायनायनि गेजेरजों बे ओनसोलनि गोग्लैसोनाय बायहं जिहं बायग्रब जिग्रब जानानै थानाय ओनसोलखौ जेरैबायदि फारफ्रोमनिफ्राय डेभेलप खालामदों बेखौ रायजो राजाफ्रा साफ्रोमबो गावनि मेगनजों नुनो मोन्दों आरो रायजोफ्रा फोथायदों जे बिपिएफ दलनि सरकारनि दिनावनो बे जिनिसा गासैबो जादों। गतिके तुलनामुलक भाबै दिनैनि दिनाव बिपिएफ सरकाराव थानाय समावहाय जेसेबां डेभेलप मावदों रायजोफोरनि मोजां जादों सुबिदा जादों आरो दानि सरकाराव जायफोर दं बिसोरनि आमोलाव मा जादों मा जायाखै बेखौ तुलना खालामनानै नायनायनि उनाव रायजोफ्रा दिनै हताश जादों जे इउपिपिएल दल सरकारा फैनायनि उनाव ओनसोलाव जेबो डेभेलपमेन्टनि बिथांमोनहा नेरसोन नुनाय जायाखिसै। ओनसोलाव जेबो जौगाखांनायनि सोलाय सोल'नि महर मुस्रिखौ नुनाय जायाखिसै। जे आसा भरसाजों इउपिपिएलखौ सरकाराव लाबोनाय जादोंमोन बे आसा भरसाया रायजोफोरनि फोथायनाया दिनै थारला थुरला जोबस्रांदों आरो फोथायनाय मोनसे फैदों मा जे हाग्रामा महिलारिनि आखाइजों नङाबा बिटिसि ओनसोलाव जौगाखांनायनि हाबा मावनांगौआ सम्भब नङा जाफुंनाय नङा आरो बेखायनो दिनैहाय इउपिपिएलखौ जायफ्रा भट होनानै थांनाय बाराव परिबर्तननि नामाव मोनसे आबेगिक भाबै बिथांमोनखौ भट होनानै सरकाराव लाबोदोंमोन दिनैहाय जेबो जाथारिखौ बा इयुनावबो जागोनखौ नुहुरैलाय बेबायदि दैदेनगिरि रायजो राजाफ्रा इउपिपिएल दलखौ गारनानै बिपिएफ हान्जायावहाय दिनै बारसोमफैनानै बिपिएफ दलखौनो सक्तिशालि खालामफिननानै बिपिएफ दलखौनो आखौ सरकाराव लाबोफिननायनि मोनसे माने लामा नागिरबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। दा बेनि गेजेराव दिनै साफा सानै सोरबा नेताया जुदि बिपिएफ हान्जानिफ्राय नागारनानै बबेबा सोरबा बिजेपिआव सोरबा इउपिपिएलआव थांदोंबा बेयो आसरित जानांगौ गोमोनांगौ बाथ्रा गैया। बे गणतान्त्रिक देशनि राजनैतिक बेबस्था राजनैतिक दलफ्राव बे जिनिसा जायो। कंग्रेसनिया बिजेपिआव थांनाय दिनै नोंथांमोनहा थांनाय एसेम्ब्लियाव नुबाय जे मरिय'नि एमएलए बबेबा थावरानि एमएलए कंग्रेसमोन बिथांमोनहा बबेबा माबानि भबानिपुरनि एमएलए इउडिएफनिमोन सासे सिटिं एमएलए मैया दाख्लैसो देरहाखानाय बे लिडारफ्रानो दिनैहाय जुदि गारनानै गावनि हान्जाखौ गारनानै दिनै बिजेपिआव बारस्लायनानै बिजेपिनि एमएलए जाहैनो हायोबा बिपिएफनि सोरबा साफा सानै नेताया बहाबा थांनायखौ बे जाफेरै घटना होननानै बाव गोमोनांगौनि खुनु गोनांथि गैया। रायजो राजाफ्रा जेराव हाजार हाजार लाख लाख दाबो दंबाय थायो आरो बांसिनै फैनायनि मोनसे लामायाव दंबाय थायो। बेवहाय साफा सानै नेता थांनायनि दारैहाय दला जेब्लाबो खहा जाया। गोदोबो थांनाय फैनाया जादों दाबो जागोन इयुनावबो जाबाय थागोन खिन्थु रायजोफ्रा जेराव दलद दं थिगैनो दं बे नेताफोरनि दारैहाय दलाव जेबो खहा फैया। दिनै आं बे खोथाखौनो स्पस्ट भाबै रायजोफोरनो मेसेज हिसाबै माने होनाय जाबाय। राजनितियाव प्रपागान्डायाबो मोनसे बिराद गिदिर माने आगजु। बिरोधी दलनि गोहो बोलोखौ गोसोनि बोलोखौ रायजोफोरनि गोसोनि बोलोखौ लोरबां थोरबां खालामनायनि थाखाय राजनितियाव बेबायदि माखासे उरा बाथुरि जायखौ माने बाराव माने हगारनाय जायो मोनसे प्रपागान्डा हिसाबै बेबायदि प्रपागान्डा हगारनायनि नामावनो प्रमद बर'नि खुगानिफ्राय हयथ' बेफोर बाथ्राफ्रा ओंखारदों। बेबायदि दले बले लिडारफोर बबेबा हान्जायाव बबेबा हान्जानिफ्राय थांनाय बेबायदि जाया। साफा सानै नेताफ्रा सोरबा थांनो हागौ सोरबा फैनो हागौ खिन्थु दले बले लिडारफोर थांगोन मागोन होननाय बाथ्राया बे खोनासंथाव जाथावथाव बाथ्रा नङा आरो फोथायजाथावथाव बाथ्राबो नङा। बेबायदि घटना जेबो जायाखै जानायबो नङा जानायनि खुनु बे रोखोम माने सिन्थमबो गैया। बरंस बिपिएफ दला पावाराव फैफिनगोनखौ बयबो 100% बिसास खालामनानै फोथायनायजों मोनसे गोदान गोसो बोलो आरो साहसजों खामानि मावनानै रायजोफ्रा जे समाव अल्टारनेटिभ नांगौ इउपिपिएलनि बादै माने गुबुन मोनसे हान्जाखौ सरकाराव लाबोफिननांगौ अल्टारनेटिभ गभर्नमेन्ट इमिडियेट लाबोफिनाबा बिटिसिआ धंस जानोसै होननाय मोनसे रायजोफोरनि गेजेराव दोहौआ फैदों। बे समावलाय आरो सोर रायजो राजाफ्रा माने बिसास खालामगोन जे दले बले लिडारफ्रा थांगोन होननायखौ बे सम्भबानो नङा। दिनै बिटिसिनि जोबस्रांनो नागिरनाय दुर्जग गासैबो क्षमतानि माने सिंस' जानो नागिरनायखौ नायनानै मोनखानाय गोहो बोलो गासैबो माने साफा लाथिख' जाजोबलांनो नागिरनायखौ नुनानै बिटिसि क'क्राझारनिफ्राय गासैबो क्षमताया दिसपुराव थांफिनजोबनो नागिरनायखौ नायनानै रायजोफ्रा मोनसे गिखांनाय फैदों जे जोंनि थैजों जोनोम होनाय
हाजार हाजार लाख लाख रायजोफोरनि सेक्रिफाइसनि गेजेरजों मोनखानाय बिटिसिनि खमथायाबो जुदि दिनैहाय जोंनि आखाइनिफ्राय क'क्राझारनिफ्राय गलांनानै बबेबा दिसफोराव थांफिनजोबनांगौबा जोंनि बिटिसिया थानायजों थायैजों आरो मा पार्थक्य दंबावो दा गतिके बिटिसिखौ जोबस्रांहोनो हाया आरो जायफोरनि दारै बिटिसिनि खमथाफ्रा बे एरेन्जमेन्ट हिसाबै बिटिसिया जोबस्रांनो थांगासिनो दङ बेबायदि मानसिफोरनि आखाइनिफ्राय दिनैहाय बिटिसि रैखा खालामग्रा बिटिसि जोनोम होग्रा बिपिएफ हान्जानि आखायाव बिटिसिखौ गथायफिनाबा जोंहा खुनु उफाय गैला रैखा गैला होननानै रायजो राजाफ्रा मोनसे माने सांग्रां जादों आरो गिनायजों दिनैहाय बेनिफ्राय बारग'नायनि मोनसे राहा नागिरनानै बिपिएफखौनो सरकाराव लाबोफिननो थाखाय साखाफारा जाबाय बेखौ खिन्थु बयबो मिथिनानै लानाया दरखार दं उरा बाथरिजों गोजावलाबायनो नाङा गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन जानबुं नम्बरा जाबाय 8011748256 जानबुं नं 8011748256 गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोरबायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आरो आसाम पुलिस जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन